रुनियल देबबर्मा काइटननि मुङै सोमायथाङै साजाबो आं भारत एलेमबागनि बिसिंथि खाजाक केरंनो पयतो कुबुई तै खरक बमुई साजाबो आं भारतनि फान कप्लाय तै कथालाय मुंनो नायकलै तनुनाय आं त्रिपुरा ट्राइबल एरियाज ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल नि चारिफां आदं अक्रानी सामुंनो जतनी बागैनो तांनाय भारतनि एलेमबाग तै केरंनि बिसिंथि किरिमा करै क्लाय एबा बाक्सानो चाजाकमा एबा चाजागिया खलाय एबा केबो खरकसा बाय गोदालै एबा हुइजागै सामुं तांलाक आनी थानी याफारजाक हांकर ककचाप नकनी चारिफां आदं अक्रानी बारजानो नांगुई नांयावै केबोनी बोखाक फुनुगै एबा हुइजागै सामुं तांलाक हामबाय जतन।